ओरैनो बिजाथि सायख'जाखांनायनि उनाव गुबुन गुबुन थानसालिफ्राव थांनानै बे थानसालियाव अबंलावरिनि खाथियाव निस्सय बोर बिनाय जादों जे फैबाय थानाय बिसायख'थियाव मोजां मोनसे फिथाइ थायो आरो जेन' बिसायख'थिया मोजाङै बारलाङो बयबो जाहाथे गावनि साननाय बायदियै गावनि भटखौ होनो हायो गोजोन सान्थिनि थाखाय आर'ज गाबदों। दिनैहाय जिथु दा हलिनि बोथोर बे हलिनि बोथोराव रायजो राजाफोरजों दसे नुजालायनाय मोनसे खाबुबो लादों आरो अबंलावरि श्री कृष्णनि खाथियाव फैबाय थानाय बिसायख'थिनि सोमोन्दै आर'ज गाबनाय लोगोसेयैनो गोजोन सान्थि आरो खौसेथिनि थाखाय आर'ज गाबदों आरो बिसायख'थिया जाहाथे मोजाङै बारलाङो बयबो जाहाथे गोसो बायदि गावनि साननाय गावनि बिजाथिनि भट होनो हायो बे खोथाखौनो इसोरनाव आर'ज गाबनाय जादों। दासिमाव बेसेबांखिनि रोखा जाबोखो सार जेननाय देरहानायनि खोथाया? एनडिए हिसाबै जों जोबोद माने रोखायैनो दं दा मानोना मोनथाम दोलो जाय दोलोआ दिनैहाय रायजो राजानि जौगानायनि थाखाय बिटिआर सोरखारानो होन आसाम सोरखारानो होन जोंनि भारत सोरखारानो होन रायजो राजानि खाथियाव साफिनायनि थाखाय जिखिनि हाबाफारिफोर लादों बे हाबाफारिजों रायजो राजाया जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोना सरकारनि फारसे फोथायनाय निस्सय लानो हादों। बेखायनो जोङो रोखा जे फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो 70% भट शेयारखौ जोङो एनडिए हिसाबै मोनगोन। नोंथाङा जे बिसायख'थि फोसावथि मेलखौ जे मावफुंगासिनो दं आरो माबायदि अनसायनाय एबा रायजोफोरनि ओंखारनायखौ नोंथाङा माबायदि नोजोर होयो? रायजो राजाफ्रा गाव गोसो जानानैनो लैहोर लैहोर बिथांमोनहा बाहागो लादों मानोना दिनै आं एसे सिगाङावसो बुंखांखाबाय जे बिटिआर सोरखारनि रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय गोरिबनिख्रुइ गोरिब आरो अबस्था मोजां सुबुंफोराबो दिनै सरकारि जिखिनि बिथांखिफोर बे बिथांखिजों बिथांमोनहा मुलाम्फा जादों। बेयाव बिटिआर सोरखार आसाम सोरखार आरो भारत सोरखार मोनथाम इन्जिननि जा सोरखार दङ बे मोनथाम इन्जिननि सोरखारा जिबायदि रायजोनि जौगानाय लाबोदों बिनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा गोजोननायजों सरकारनि फारसे मोनसे फोथायनाय लाखिनानै बिथांमोनहा गावनो गाव दिनैहाय ओंखारबोदों आरो बेबायदि बिसायख'थि फोसावदिंनायाव रायजो राजाफोरनि जि मोनसे उथुजुग बियो थारैनो जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा आरो बे फिथाइया निस्सय फैगौ 7 मे अक्ट'आव जानो गोनां बिसायख'थियाव मोजां मोनसे फिथाइ लाबोगोन आरो बेबायदिनो जोङो 70% दिनै एनडिए हिसाबै जोङो भट शेयार मोननो हागोन। जिहेतु नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोलाव सम बिबान लानानै फैदों फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय माबायदि हाबा मावनो मोनदों? दुलाराय बर' फरायसा आफादाव गोलाव सम मावबोनाया नंगौ। आथिखालाव आङो हारसिंनि बाथ्रा नङा दिनैहाय बिटिआर सोरखारनिफ्रायनो जोंनि गोरों गोरोंफोरखौ जोंहा सुबुं सम्पद बानायनांगौ आरो जोंनि एडमिनिस्ट्रेटिभ लाइनाव जोंहा दिनै जों नैबे हालामनिफ्राय बेबायदि मानसि गैसोआ। बेखायनो दिनै बड'फा सुपार 50 बानायनानै इउपिएससिनि थाखाय 50 सा एपिएससिनि थाखाय 50 सा आरो इन्जिनियारिं आइआइटि एनआइटि बेफोरनि थाखाय दिनै 50 सा आरो मेडिकेलाव दिनै डक्टर जोंनो नांगौ बिनि थाखाय दिनै 50 सा गासै 200 सा गोरों गोरों जोंनि जायफोर लाइमोनफोर एपिएससि इउपिएससिनि थाखाय नोङो ग्रेजुवेट आरो पस्ट ग्रेजुवेट आरो दिनै जायफ्रा डक्टर आरो नोङो इन्जिनियार जागोन बिथांमोनहा दिनै हायार सेकेन्डारि पास बे बिथांमोनखौ जोङो कचिं होदों आरो बेजों बिटिआर ओनसोलाव मोनसे जावरिखांनाय फैदों आरो बेजों दिनै रायजो राजाफ्रा प्रमद बर' दैदेननाय नैबे सरकारनि सायाव जोबोद मोनसे गोजोननाय मोनदों बिथांमोनहा आरो बेनिखायनो बे गोजोननायखौ दिनै फैबाय थानाय भटआव निस्सय बिथांमोना शेयार खालामगोन सरकारनि जानानै सरकारि पक्षआव एनडिएनि पक्षआव। बेखायनो दिनै आंबो सासे बिजाथि महरै आंनि टारगेटआबो बेनो जिहेथु जोङो बिटिआर सरकारा दा मा होनो बेखौ सोलोंथाइखौ जौगाहोनो थाखाय जेफोरबायदि